खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। जोबोद दुखुनांथावदि दिनैनि खौराङा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो जेनाखि उल्था पानियाव जेसेबांनाखि बर'फोर दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नुसनदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय। आं बन सिननायाव दासो कल फैदों, बन सिननायावहायनो फन फैनायलाय आंनि बे खाथायाव लेखना लाबाय, गोलोमफ्रुजोब्बाय नै। अब्लाबो भिडिअ बानायनाय जाबाय दै, गोलोमफ्रुफ्रु आं भिडिअ बानायनाय जाबाय। दासो फन फैदों, ओमफ्राय बेवहाय खाथायाव लिरना लादों। थ' नोंथांमोनहा नोंथांमोननि न'खरावबो मालाबा जानो हागौ। अननानै बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे जों बयबो बर' फिसाफ्रा थाबैनो जेनाखि जेंनाफ्रा सुस्रांजायो। बेबायदिनो नैबे जेंनाखौ सुस्रांनायनिनो आं मोनसे भिडिअ लाबोदों। लोगोफोर नोंथांमोननि न'खरावबो मालाबा जानो हागौ, सोरनिबा न'खराव जानो हागौ। अननानै बे भिडिअखौ नायसनदोंब्ला नुसनदोंब्ला जेसेबांनाखि नुदों नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय उल्था पानि रायजो राजाफोरनो बा रायजो राजाफ्रा आरो जोंनि गामिनिफ्राबो बा गुबुन गामिनिफ्राबो आरो जेसेबांनाखि जे बिदेशाव दङ बे बिथांमोनहाबो शेयार खालामना होबानो जाबाय। आं बुंलांनि दै, सासे मानसि गोमानानै दङ, बेनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होबाय थानाय मानसिया गोमानानै दङ। बिनि मुङानो जाहैबाय मानि दानेराम ब्रह्म। बिमानि मुङा जाहैबाय अनसाय ब्रह्म आरो फादारनि मुङा जाहैबाय बिमल ब्रह्म। पिअ बिसमुरि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार, पिन जाहैबाय माने 783370, मबाइल नाम्बारा जाहैबाय 9707128454। आं खनसे बुंबावनि 9707128456। भिलेजआ जाहैबाय उल्था पानि दै, गामिया जाहैबाय उल्था पानि। ब्रेकेटआव जाहैबाय लाबनिफुर होनना बुङो, लाबनिफुर माने ब्रेकेटआव लाबनिफुर माने उल्था पानिनि ओरै अबेबा साइडजोंहाय माने लाबनिफुर दं आरो ना। थ' नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना जाबाय, जाहाथे जोंनि बेफोरबायदि अलखदाव गोलैनाय माखासे रायजो राजाफ्रा सरि दै, रायजो राजाफ्रा माने बेफोरबायदि जेंनानिफ्राय गोबां उदां जायो। माने जाथाया ओरैबायदि जादों दै, माने तामिलनाडुनिफ्राय फैबाय थादोंमोन बिथाङा न' फारसे। सानथामजों ना बेसेबांबाजों सफैयो होननानै बुंदों तामिलनाडुनिफ्राय। ओमफ्राय दा बिथाङा दा सप्ताह खनसेनि बारबाय फैबाय थानायानो दा दासिमबो न'आव सफैनो हायाखै। बबेबा ट्रेनाव उन्दुसननानै थांखो ना बिथाङा बहाबा माबा थाबथाबोखो ना बहाबा माबा खालामनानै बहाबा हमनानै दोनखो मिन्थिया। जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। आरो नुब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना फन बानायनानै गामिनि मानसिफोरनो खोन्थाना हरबानो जाबाय। दा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जादों दिनैनि दिनावहाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ साग्रां नायनानै गोदाव सोराव बुजिलाबायो, नाथाय आङो इम्परटेन्ट भिडिअ लाबोयो। रायजो राजाफोर नोंथांमोना शेयार खालाम। नोंथांमोना दासिमबो मानो आंनि भिडिअखौ शेयार खालामना होआ, नायनानै होआ आरो शेयार खालामना होआ। आङो रायजो राजाफोरनि थाखाय बेबायदिनो सुबिदा उसुबिदानि मोनसे गोबां बिदिनो भिडिअ लाबाय थानो नाजाथों बा हाथों। बेनिखायनो आं नोंथांमोनाव आसा भरसा खालामो। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ एसे हेल्प खालाम, मदद खालाम। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय। बेबायदिनो मोजां भिडिअ लाबाय थानो हाथों आरो ना। थ' थेंक इउ।